हेल' लोगोफोर दिनै आङो थांगासिनो दैफां खाथियाव जेराव आंखौ लिंहरदों आलासि महरै बेनो जादों बे थानसालियाव नैबेयाव हाबनायनि सिगांनो बयबो जेनेबा बेबायदि खुलुमनानै हाबो नै हाबनानैनो दायो आंनि टाइमा सफैबाय ओमफ्राय आंखौ मानो लिंहरामोन बेयाव आंखौ माने स्टुडेन्टसफोरखौ फरायसुला फरायसुलिफोरखौ एसे मटिभेट खालामनो थाखाय आरोना कि बे आथिखालनि मुगायाव बोरै जोङो फरायनानै आवगायलांनांगौ बेनिखायनो आंखौ लिंहरनायमोन ओमफ्राय मोजाङैनो आसा खालामो रायजोफोरा आंनि बे लेक्चारखौ एसे मोजां मोनबाय रायजोनि मानसिफोरा बयबो बेयाव जुथुमनानै आर'ज गाबो मेथाइ खनो बिदिनो प्रग्राम जायो आरो प्रग्रामा मोजाङैनो मोजां जानानै थांबाय बिनि उनाव जोंखौ लांबाय मोनसे न'खराव जेराव सिगाङावनो फिथा जाहोबाय बिनि उनाव ओंखामनि उनाव जोङो ग्रुप फट' लाबाय ग्रुप फट' लानायनि उनावनो आङो नै सारमोननि न'आव फैबाय दसे लाजिदों दैदेनस्रि दैमारि आयु मा जाखो बेनिखायनो आङो बे रायजोखौ आरोबाव हामबाय होनायनिफ्राय बेजों लोगोसे नोंथां बयखौबो आंखौ बेबायदि सापर्ट खालामबाय थानायनि थाखाय गोजोनथोंसै।